एबार जोंना शूटिं जागोना बेस्रानियावनो नाय न'आ कि बरिया स्रां स्रां बे जाबाय बाथौ एबा सिजौ दंफां बेनिफ्राय नै माइ फोरानदो बाख्रि बेनिफ्राय ओके नाय थाइजौ दंफांनि सायाव मालाय फैदो माबा नोंथां नै जोबलाय लांसिगोन जानाय लोंनाया लेट जाबाय एसे नामनिफ्राय दानसिगोनसो नोंखो लिस्टनिफ्राय हा एक्शन जाबाय जाबायना साखौ गरथि नों दाखाय लाबाय नायनानै बुंदो दै केमरन एक्शन सानो गरथि हा बिदिजों बोरै जानो बिफा हा बिदिजों थाबाय थानोसै बिफा इसेबो खबर लाहैला बेनोथ'लै बिमा बिजा बुंबाय आरो नायबाय था मा खालामगोन मा मागोनसो जाबाय आंहा माबा लामा आन्दायनाय बायदिसो मोनथारबाय आंहा माबोरै जागोनथाय हा बिदिजों बोरै जानो बिफा बे फिसाजो सासेनि अनगायै सोरथ' दंबावो जोंहालाय मोजांबाबो गाज्रिबाबो बे सासेयानो ल'खासै काट दाबो गाज्रिनि बिसोरो दं सानैबो दं दै बोरै बोरै मोजांथारला दे केमरन एक्शन साखो नों जादा एसे दुङा हर बरिया साखो नों बिमाया एसे मोखां स्रां जा औ एकदम माबा थादो दे साबायना बुंदो हा बिदि थाबाय नांगौ बिफा नायनाय जायाखै दे नायनाया गाव बुवाखौ दाखालाय तार मोखां नां जेबो जाया मा फिसानोलाय फिल्मालाय जिसिबा हायनांगोन जेरावबो नायलायबाय रायलायबा साबो दै रायलायबा आरामसे भिडिअ खतम खालाम नङाबा जानो नङा दे केमरन एक्शन जागोन दे माखासे सदा जागोन नामा उन्दैया माबाखौ दङाखौ केमरन आरामसे नाङा बुंदे मोखां स्रां माना इदि थाबाय थागासिनो दे औ गाबबो जानो एसे मिनिहां मिनिहां मावबाबो जेबो नङा स्रां माने स्रां मोखां स्रां माने बेसेबां सानसे दे केमेरार' गोसोखांनाय बायदिसो केमरन केमरन इदि लागायसै एक्शन सा खनसे लों बे फिसाजो सासेनि अनगायै सोरथ' दंबावो जोंहालाय मोजांबाबो गाज्रिबाबो बे सासेयानोल'खासै काट बरिया एक्शन बिमा सा लों खनसे लोंनो जोंहा इसेबो खबर लाहैला बेनोथ'लै बिमा मा खालामगोन मा मागोनसो जाबाय आंहा माखौलाय माबा लामा आन्दायनाय बायदिसो मोनथारबाय आंहा माबोरै जाबोगोनथाय बिमाया बुंबाय थिंजाय बिमाया बुंबाय खोनासंबाय था आरो खोनासंबाय रावखौजे इखौबो इबार बोराय मादै खर' फुंनायसो दे एबार बुंदो बिमाया दे बिदिनो जाथोंसै होनबालाय नै एबार जोंहा अनला ओंख्रिजों दाउला
बेदर दाउला बेदर दाउ बेदर आरो जेन दाउ बेदर अनलाजों दाउ दाउला बेदर उदैखौ फेदेरनोसो जाहैबाय नोंथाङा दे जागोन औलै उखैबाय खबरा मोजां ना नोंथांना माथो सौदो फालाय अनला सौदों ए दाउ दङ नामा दे होमबालाय दाउजों अनलाजों जाहैबाय रावा दे जानाय जासिगोन बिदिबा दा जोंना शुटिं टीमा कि बुरजा मोनसे जायगायाव थांलायनोसै मोनसे सिन अभार जाबाय नै रानिमोन राजामोन बयबो हालो दैलो रा थौ नोंथांमोन थौ बयबो हानजा हानजा एबार जोंना शटआ बेयाव जागोन आदा बोरै दे बरिया दे रेडि खालाम आबार थाबैनो बैयाव हासा नांलाया न'नि दा बेखौ लानोसै and after that we will finish the shooting of today चलो भाई नाय मोसौ मानैया कि बलद जोंहा दा बे मोसौ मानैजों शुटिं दं आरो हालेवगिरि बिथाङा बेया जागोन जोंहा आदाया एबार हालेवनोसै शट जोंहा बेवहाय दङ नाय जोंहा बे जाबाय सिफुं राजा बैसोर जाबाय सिफुं रानि दे कैमरा पर्सन रेडी जा बे जाबाय जोंनि शुटिं टीम दिनै जोंहा शुटिंनि लकेशनाव एरैबायदि मानसि मानु भुरिदोब्ला ठेंनाय जादों आरोना नाय मानसियानो मानसि जेरैबो मानसि बे जाबाय दालां औवानि दालां बेनिफ्राय बे जाबाय भरलि दैमानि दालाय गुबै दैमाया बैथिंजाय थांदों बे जाबाय दालाय भरलि दैमानि दालाय साबियो एक बार पानी किस में भरेंगे हम